खुलुमबाय दिनैनि निसप्तेट बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निसप्तेटानो जाहैबाय फावखुंग्रि कंगना रानावतआ रायजो राजाफोरखौ खावलायदों। खेबथाम हादरारि बान्था मोनखांनाय फावखुंग्रि कंगना रानावतआ गावनि फाव खालामनायजोंल' नङा, हादरनि थाखाय माखासे बिबुंथि होनायनि थाखायबो गावनि अनसायगिरिजों लोगोसे हादरनि रायजो राजाफोरजोंबो अनसायजायो। गुबुन खालिनि बादिनो बे बारावबो कंगना रानावतआ भिडिअनि गेजेरजों हादरनि रायजो राजाफोरखौ जयै मोनसे खामानिखौ मावफुंनो खावलायो। बिथांना गावनि अफिसियेल टुइटार हेन्डेल गैयाबाबो टीम कंगना रानावत होननाय बिनि टीमनि टुइटार एकाउन्टआव मोनसे भिडिअ शेयार खालामो, जेराव बिथाङा हादरनि रायजो राजाफोरखौ चाइनानि मुवा बाहायनायखौ गारनो खावलायो। बिथाङा रायजो राजाफोरनिसिम सोंथि सोङो, नोंथांमोना चीनजों दावराव दावसि जानायाव मुंख्लं जानाय रौनियानि बिमा रान्दी बिसिनि गाबखांनाय आरो फिसाफोरनि दुखुखौ सान, मानोना जों बिसोरनि मुवाखौ बाहायना बिसोरनो रांखौ हादरनिफ्राय हरो आरो बिसोर बे रांजों जोंनि रौनियाफोरखौ पिस्तलजों थुयो। 2 नम्बराव दङ रिपन बराया आसाम सरकारनि लकडाउन फोसावनायखौ सोंखारिदों। गुवाहाटी नोगोरमायाव कर'नानि थासारिया गिख्रंथाव महर लानायखौ नोजोर होनानै शुक्रबार खालि खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम सरकारा रबिबार हरनिफ्राय गुवाहाटी नोगोरमायाव हरखाब आबुं थाला बन्द जागोनखौ फोसावो। नाथाय बे हरखाब आबुं थाला बन्द फोसावनायखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपन बराया मोजां मोनाखै। बिथां रिपन बराया मैया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै आसाम सरकारनि आबुं थाला बन्द फोसावनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बुङो दि आसाम सरकारा गुबुन राजखान्थि दोलोखौ मिथिहोआलासे हरखाब लकडाउन फोसावनाया मोजां जायाखै। लोगोसे बिथाङा आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो माखासे बिबुंथि होनानै गोख्रों रावजों सोंखारियो। 3 नम्बराव दङ काजिरङा नेशनेल पार्कआव दैबाना। रायजोआव कर'नानि साग्लोबसारनाया दासिम जोबथानाय मुंखौ लायाखै। ओरैहाय रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दैबानाजों लोमनानै गोबां न' लोमनायजों सुबुंफोर आरो हाग्रायाव थानाय जिब जुनारफोरनि थाखाय जिंगा सिथावना जादों। दैबाना जानानै काजिरङा नेशनेल पार्कनि गुबुन गुबुन पार्कआबो दैबानाजों लोमसावजादों, जायनि जाहोनाव गोबां जिब जुनारजों लोगोसे गान्दायाबो काजिरङा नेशनेल पार्कनिफ्राय ओंखारबोनांगौ जायो। मैया सुनिबार खालि 37 नं नेशनेल हाइवेआव गान्दाखौ ओंखारबोनाय नुनो मोन्दों। बबेखानि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जिब जुनारफोरखौ जोथोन खालामनायाव नांथाबदों। बेराफारसे गान्दा सिखारिफोरा बेनि खाबुखौ लानानै गान्दा सिखार खालामनायाव नांथाबदों। 4 नम्बराव दङ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया MMCHआव दावबायफैदों। रायजोनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोआव कर'नाजों दावहा नांनायाव गोबां मदद खालामबोदों। थिग बेबादिनो मैया सुनिबार खालि डक्टर शर्माया गुवाहाटी नोगोरमायाव थानाय MMCH देहा फाहामसालियाव दावबायनानै कर'नाखौ नायबिजिरनो माखासे लेबरेटरिफोरखौ मोजाङै सुलाद लाहैयो। बे खौरांखौ बिथां डक्टर शर्माया गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामना फोसावो। मख'नो गोनांदि बिथां डक्टर शर्माया MMCHआव दावबायहैनायनि सिगां मिर्जा पलासबारियाव थानाय पतन्जलि य'गपेटआव दावबायहैदोंमोन, जेराव गासै 250टा कर'नानि बिसना बानायनाय जादों आरो बे बिसनाखौ गाबोन समबारखालि बेखेवगोन होनना मिथिनो मोननाय जादों। 5 नम्बराव दङ सुशांत सिंह राजपुतनि जोबथा सावथुन दिल बेचाराखौ OTT प्लेटफर्मआव रिलिज खालामसिगोन। बलिउड फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतनि जोबथा सावथुन दिल बेचाराखौ फैगौ दाननि 24 जुलाइआव OTT प्लेटफर्मआव डिज्नी हटस्टारआ रिलिज खालामनाय जागोन। रोंसारि जानाय फावखुंगुरखौ सन्मान होनायाव OTT प्लेटफर्मआव बे सावथुनखौ जायनाव साबस्क्राइबार गैया बिसोरनोबो नायनो सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव सावथुनखौ OTTआव रिलिज खालामनाय सुबुंफोरखौ खुसि जानाय नुनो मोनाखै आरो बिसोरो सावथुनखौ सिनेमा हलफोराव रिलिज खालामनो दाबि दैखांदों। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।